आं सानैजों मावलायनानै सानै खांनांगौ। हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंसोर गासैखौबो बरायनो थाबाय। गिबियावनो आंनि खुलिनायाव जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै गासैखौबो खावलायहरखानाय थाबाय। दिनैनि भिडिअ महत धामाकार गरम गरम जानो थांगासिनो। दिनैनि भिडिअखौनो नोंथांमोना नायनानै मिनियालासिनो थानो हानाय नङा, मानोना भिडिअ बुहुत धामाका गरम जागासिनो। सासे सिख्लानि माने आं नुदों माने बिदिनो रिल्स बानाय वाट्सएपआव माने फेसबुकआव गोबां भाइरेल जागासिनो। बिनि सायावनो आं दा भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टिंबा जोबजासिम नायलांबानो जाबाय। चलो बिदिबा भिडिअखौ सुरु खालामसै ने। चलो। बहा थांगो आंनि बाबु बिफा जानो गोनां सानैजों मावलायनानै सानै खांनांगौ। बुस्थुआ मावलायनानैसो गथ' खांखायो, खांनायालाय अबेसे। नोंस्राथ' बेलेगखौसो बुजिलायबाय। ओंखाम ओंख्रिखौसो होनदों आङो। संनाय खुंनायाव डिस्टार्ब जाया दालाय। सानैबासो हेफाजाब मोनो, ओंखायसो बुंदों आङो। नों मावलायनो होनबाय नालाय जोंथ' सानखासिगोन ना। ओंखाम ओंख्रि संनायखौसो मावलायनाय होनो होमबा। आं मिथिफेरामोन लोगोफोर, ओंखाम ओंख्रि संनायखौ मावलायनाय होनो मालाय। मा ओंखाम ओंख्रि संनायखौ मा गोदान राव जालायखो मावलायनो। हौवा हिन्जाव सानैजों गोदो बाबु बिफाजों माने मावलायनानैसो माने ओंखाम ओंख्रि सङोमोन आरो। माखौ मावनाय रावानो जाखाथाराखै, मा मावलायनो बेलाय। सोरबाखि मावलायनानै ओंखाम ओंख्रि संनो हायो नामा। मावलायनानै मालाय गथ'सो बर'नो। आरो बुंदों बियो मावलायनानै गथ' खांनो होननानै। मावलायनानै गथ' खांनो होनखानायानो दानिया माने मा जाखोनो, गावना मावलायनानै गथ' खांनो होननायानो मावलायनानै ओंखाम संनोसो जाहैदों। गावनो बुंखाथारबाय मावलायनानै गथ' खांनो। बिदिबा भिडिअ क्लिपखौ ससे नायबावलाय। बहा थांगो आंनि बाबु बिफा जानो गोनां सानैजों मावलायनानै सानै खांनांगौ। नोंस्राथ' बेलेगखौसो बुजिलायबाय। जोंथ' बेखौनो बुजिखाथारदों, मावलायनायखौनो बुजिखादों आंथ'। बेलेग खोथाथ' गैखाया, मावलायनायखौनो बुजिदों आं। ओंखाम ओंख्रिखौसो होनदों आङो। संनाय खुंनायाव डिस्टार्ब जाया दालाय। सानैबासो हेफाजाब मोनो, ओंखायसो बुंदों आङो। नुबाय दा नोंथांमोना, बे मा बुंदों मावलायनानै गथ' खांनोसो होनखादों। बाबु बिफा मावलायनानै गथ' खांनांगौ सानैजों मा जाखोनो। सालाखौनो बेलेग बुजिदो जालायबावो। ओमफ्राय साला गावहा मावलायनायनि खोथाखौनो बुंखाथारदों। आरो माने बेलेग बुजिनो, जोंथ' बेखौनो बुजिखाथारदों, मावलायनायखौनो बुजिखादों आंथ'। बेलेग खोथाथ' गैखाया, मावलायनायखौनो बुजिदों आं। नोंसोर मा बुजिखो लोगोफोर? बेथ' बुंखादों बाबु बिफा बबावबा थांगो सानैजों मावलायनानै गथ' खांनांगौ होननानै। मावलायनानै गथ' खांनांगौ रावानो माने मावलायनानै ओंखाम संनांगौसो जाहैदों। साला मानखांनाय गोनांसोलै बियो। ओंखायनो बेबायदि भिडिअ बानायबाय थादों बियो। बेखौ खासि खालामनांगौ साला। बिदिबा भिडिअ एसेनोसै। गोजोन्थों लोगोफोर। इन्टारेस्टिंबा भिडिअखौ लाइक, शेयार, साबसक्राइब खालामदो। जै बर' हारिनि जै। नै भिउफोरखौबो एसे नायना लादो। साबसक्राइब खालामथारनांगोन दै लोगोफोर।